खुलुमबाय आसाम बिटिआर सोरखारनि आरो बिटिआर हालामाव थानाय साफ्रोमबो सार मेडाम आरो साफ्रोमबो जोंनि उसु एसोसिएशननि आरो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि मानगोनां सारमोननिसिम गिबियावनो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। मैयानिफ्राय जोंहा नर्थ इस्ट जोननि उसु वुमेन लीग जागायजेनबाय आरो 6 तारिखसिमाव जोबनानै थांगोन। बबे रायजोनि गेलेगिरिफ्रा बाहागो लादों? आसाम, बेंगल, बिहार, अरुणाचल आरो साबेसे गेलेगिरिफ्रा बाहागो लादों? टटेल 500 प्लेयार। हमारे बीच और 3 अतिथि है, उनको भी संबोधित करने के लिए हम चाहते हैं। सचिन व कार्य मिनिस्टर आरक्षण बसुमतारी फ्रॉम कोकराझार, उनको संबोधित करेंगे आसाम के जनरल सेक्रेटरी मिस्टर रंजित बोरो सर। उसमें से सिर्फ आसाम मिस्टर